Hi everyone, good morning. Welcome to Konisuger YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि Konisuger YouTube channelआव बयखौबो बरायहामनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनगोन आरो नायलांगोन होननानै। आसा फैदो बिदिब्ला आंजों लोगोसे आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार, साबस्क्राइब आरो कमेन्ट खालामनानै होलांनो दाबाव। फैदो बिदिब्ला आं दिनै मा खालामलाङो नोंथांमोना नायलांबाय थादो। नै जोंहा न'आ ओंखारथ'वाखैनो आरो ओमफ्राय केरकि आरो ओमफ्राय नै दरजा होनो दंबायो जाथ'वाखैनो जासिगोन। आलाय सिलाय जाजोबना दं न'आनो न' सफायनानै। दाउदैयानो ओंखायनो जानोसै नै मासे मागोनि। नै लोगोफोर दिनैनि पार्टिया दाउआनो डेन्जारखा सं। नै बेदर दानग्राया फुगासिनो दं नै। पार्टी जानोसै। मा दाउआ गोमोसो ना बियो? हो? आदा? बेजेम गोनां। दाउ दैनायखौनो जानोसैबो जों। दाउआ मोदोम गोनांथार नै बरिया। दाउ सावबाय। ओमफ्राय दा दाउखौ गोदानानै लानोसै। दाउदैखौ सुख्रुबजोब्बायदि। ओमफ्राय नै दा बेदरखौ दानखांबाय। रुनानै लाबाय। ओमफ्राय दा बेदरखौ एवनानै होसिगोन आरो। सामब्रामखौ होनानै लाबाय। सामब्रामखौ एसे फ्राय खालामनानै लाग्रोबाय एसे गोजा जाजासे। दा बेदरखौ नै होबाय। खोबनानै दोनसै मोजां जानायनि। दै होबाय। ओमफ्राय नै दा मोनबाय आरो। फाइनालि नै रेडि जाबाय ओंखाम जानोसै। नै दाउजों आलु, सामब्राम हानाय, आलु ओमफ्राय सबायजों दाउ नै। नै जाबाय थानोसै नोंथांमोना नायलांबाय थादो। माबोरै जादों? दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन लोगोफोर। स' थेंक इउ स' माच लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय। नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन। लाभ इउ, बाय बाय।